channel खुलुमबाय लोगोफोर गासैखौबो आंनि YouTube channelआव फिन खेबसेबाव बरायनाय थाबाय ओमफ्राय आसा खालामो नोंथांमोना आंनि दिनैनि भिडिअखौहाय मोजां मोनगोन होननानै दिनैयो मागो दिनै फिथा सौराय देगोन आरोना ओमफ्राय ओरैनोथ' दिनैनि भिडिअआहाय जेबो टपिक लानानै बानायनाय नङा ओमफ्राय नायलांसै मा खालामो आङो दिनै सानसेया बेखौनो नोंथांमोनजोंबो एसे शेयार खालामलांनो सानबाय ओमफ्राय नै दा फुं मागोनि नालाय ओमफ्राय नै गोजांनाय खुवायानो दाबो खाराखै दिनै भेलांगुर सावनायमोन ओमफ्राय नै आं दिनै बोरमा नायनोसै दिनै सानसेया मा खालामनाय जायो बेखौनो नोंथांमोनजोंबो एसे शेयार खालामलांफानोसै नोंथांमोनाबो बिदिब्ला आंनि भिडिअखौहाय नायनो मोजां मोनोब्ला नायलांबाय थादो ना मा होनो हेपि मागो दमासि लोगोफोर गासैनिसिमबो बेयावहाय नै बिदि बुथुवा रज'दों बुथुवा मैगं ओमफ्राय बेखौनो दा ओंख्रि जानो खाबाय दं आङो लाफा खाखादों ओमफ्राय लाफाजों लगायनानै संगोन बेनिफ्राय जिफोराहाय जाबनानै दोनबाय थायोब्ला गाज्रि जायोना ओमफ्राय बेखौनो आङो एसे बोस्रांनानैहाय चेक खालामदों बहाबाफोर गाज्रिफोर जादों नामा होननानैहाय बेखौनो नायदों आङो एसे जाबनानै दोननायफोरखौहाय ओमफ्राय आङो भिडिअआवहाय बहाबा खन्द'निखौहाय रियेल भइसखौहाय होनो हायाखै न' खाथियावहाय बक्स दामबाय थानायाहाय खोनाफैबाय थादोंमोन ओमफ्राय कपिराइट फैयोना ओंखायनो आङो रियेल भइसखौहाय होनो हायासै लोगोफोर आङो दिनैनि आंनि भिडिअआवहाय आङो दिनै सानसेया जा खामानि मावो बेखौनो नोंथांमोनजोंबो शेयार खालामलांबाय थादों ओमफ्राय मागो बैसागोफोरावहाय जोङो गय दंफांखौ बा फिथाइ थायनाय दंफांफोरखौहाय जिगाबजों खायो होननानै मिथिनाय जायो बिदि खायोब्लाथाय फिथाइफोरा बुरजा थायोनो बेनिखायनो नै आइयाबो खाबाय दङ जोंहा गाहायावनो फिथाइ थायनायनि थाखाय जायखिजाया गोदोनिफ्रायनो फोथायबोनाय आरो इयो ओमफ्राय नै जोंहा आलासि फैदोंमोन बिगुमै ओमफ्राय हिमेशा खिबाय दङ नै साले को बम से उड़ा दूंगा एक बार हाथ में आ जाए तो ओमफ्राय नै दिनैहाय जोंहा दाउ आथिं जानो नागिरदों दाउ आथिं संनो नागिरदों मोनायावहाय ओमफ्राय ओंखायनो दाउ आथिंखौहाय हांदबफैदोंमोन आलु मटर होनानै संगोन दुन्दिया खानो फैबाय दा माबायाव होनो दाउ आथिङावहाय होनो दुन्दिया खाबाय दा खोमसियावहाय खस्थ' जागोन ना ओंखायनो खाबाय आं
लोगोफोर आङो नै ओंखाम मोनबाय ओमफ्राय ओंखाम मोनखांनानै गेसावहाय दै थिखांनानैहाय ओमफ्राय अरावहाय होफैबाय माने गेसावहाय एसे रोमै जाबाय थादोंमोन गेसा जोबसिगोनखाय ओंखायनो ओमफ्राय अराव होफैबाय आङो ओंखाम मोनखांनानै फाजाखौहाय अरावहाय संनाया ओरैनोबाबो गोथावसिन जाखायोना लोगोफोर गोजां बोथोरबो ओमफ्राय अर सायथावथाव मोजांबो जायो ओमफ्राय मा होनो गेसाबो जोबहांखाय बहाबा जोबना हागोन होननानै ओंखामखौ कुकाराव सङासै दिनै खान्थायाव संबाय याव आरो ओंख्रिखौबो होगासिनो अरावनो नै दा मोननानैहाय जानो ओंखाम जानो खुरनानै लाबाय ओमफ्राय नै दायो ओंखाम जानोसै नोंथांमोना आंनि दिनैनि भिडिअखौहाय माबायदि मोन्दों कमेन्टआव खोन्थाहरब्लानो जाबाय आरो सोरबाफोर चेनेलावहाय गोदानब्लाथाय चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै होयोब्लानो जाबाय लोगोसे लोगोफोरनो शेयार खालामनो दाबाव